महामूर्ख राकेश ब्रह्म इलेक्शना फैसिगोनलाय बिनि गरम दोहौआ जाबोनायखौ नुजेनबायानो दा बिनि गेजेरावनो राकेश ब्रह्म सारनि एगेन्स्टआव माखासे भिडिअ नुनो मोनदों मा जागोन आं मिथिनो हाला बुंथ'ला ससे नायनो हागोन তাৰ ৰং চাওক আপুনি হাঁহিব নে কান্দিব মহামূৰ্খ ৰাকেশ ব্ৰহ্ম আচলতে তেখেতক আমি মূৰ্খ বুলি ক'ব লাগিব তেখেত এজন সঁচাকৈ যোদ্ধা মূৰ্খ दा बेबायदि नुदों आरोखि दानिया गुबै खौराङाव फैदो बे जाहैबाय दालाइ थु दालाइ ज्राव बारस्लायग्रा होनो नामा इंराजि गोरोंनि खोथा ओमफ्राय बे दालाइ थु दालाइ ज्राव बारस्लायग्रा जिखुनु पार्टियावनो दङ बुंनानै लाब गैया BPF बाबो UPPL बाबो BJP बाबो माबाबो नाथाय बै दालाइ थु दालाइ ज्राव बारस्लायग्राया बिसोर मालाबाबो सोलायखाया मानो होनब्ला बैयाव गरसे बारा मोनबा बैयाव ज्राव बारस्लायनो गाबोनबो टाइम नांनाय नङा आरो ओरै बारा होबा ओरैबो बारस्लायबोनो टाइम नांनाय नङा आरो बैफोरबायदि दालाइ थु दालाइ ज्राव बारस्लायग्राफोरनि थाखाय मोनसे पलिटिकेल हान्जाया जेबो खहाबो जाया बेनिफिटबो जाया मानो होनब्ला बैसोरो सोरखौबा मोजां मोनहोनो हानाय बा मानाय बिसिनाव थाया मानो होनब्ला गावसोरनो बारस्लायग्राखा UPPL आवबो ओरैबायदि कर्मिफोर दङ थाइसेबो दामोनथों नाथाय पार्टिखौ जोबोद मोजां मोनो मालाबाबो सोलायबोआखै जानो हागौ सोरबाफोर PCDR समनिफ्रायनो दंबोयो थिग बेबायदिनो BPF बा BJP आवबो बेबायदिनो कर्मिफोर दङ थाइसेबो मोनजायाखै इभेन बुंनो गोनां जागोन BPF आवबो ओरैबायदि कर्मिफोर दङ आरो BPF नि मेन देरहानाय रिजोना नैबेबो गावनि फैसाजोंनो जाहोगोन लोंहोगोन सोरबाथ' केम्पेइन बानायनायावबो हरगोन नाथाय दिनैसिमबो हाग्रामानि खाथियाव फैया बैसोरबायदि मानसिया माबा मोनसे मोननो बा मानो बिसोर बे खामानिखौ मावा नाथाय बेखौ मोनसे गाव गावनि फाग्लामि होननांगोन मोजां मोननाय दं हाग्रामाखौ फाग्ला बायदि मोजां मोनो नाथाय बेफोरबायदि मानसिफ्रा हाग्रामाजों खाथियाव दिनैसिम नुजाफैया बा लुबैनायबो गैया गावसोरनो बोरमा सिथारलाबायनानै जाहोगोन अमा जाहोगोन केम्पेइन खालामहोगोन नैबेबायदि फाग्लामि माखासे मानसि BPF आव दं बे जाहैबाय हाग्रामा सारखौ मोजां मोननाय जानो हागौ UPPL आवबो बेफोरबायदि थानो हागौ दा खोथाया जाहैबाय दालाइ थु दालाइ ज्राव बारस्लायग्रा बैसोरो बिराद फेमास जाबोयो ओरै ओरै बुङो नाथाय बैसोरनि थाखाय माइनासबो जाया प्लासबो जाया मानो होनब्ला बिसोरखौ बयबो मिथिजोबखागौ आं दहायनो बुंदों UPPL आवबो BPF आवबो बेफोरबायदि ज्राव ज्राव बारस्लायग्रा थानो हागौ आरो दङ खोथाया जाहैबाय जेब्ला हाग्रामा सारा जेबो गैलामोन होननानै बुंजायो बयबो गारनानै खारजोबदों सारखौ जों नुबोदों सारा जेब्ला ओरै जग्रब हायाब्लाबो गावनो गिदिंजोबदों बयबो MCLA फोरनि समस्थियाव ओरै हागौ युथफोरखौ सालायबोदों फोथांबोदों गावनो अपारेशन जाखांनाय देहाखौ लानानैब्लाबो रेस्ट लायालासिनो केम्पेइन बानायबोदों देरहाखांनायनि उनावसो बैफोर जायफ्रा सारनि अलखद समाव सारखौ गारनानै खारजोबदोंमोन देरहाबासो फारि फैदों सारखौ आखाइ हमनो नांगौ हाग्रामायानो जोंनि होननानै बै समाव बहामोन नैबेखौ गोबाङा बै समावबो गान गायदों आरो गायजानायबो जाथावथावखा थिग बेबायदिनो दिनैनि दिनावबो MLA इलेक्सनावबो बेफोरबायदि गोबां थानो हागौ नांगौ समाव गैयामोन दिनै दालाइ थु दालाइ ज्राव मा थिग दिनै सोरबाया UPPL आव थांदों गाबोन BPF बा सोरबा एसे बारासिन जासिब्ला सोरबा नोंहादि लिडारफ्रा बारा जासिदों बै वार्कारफ्रानो सोरबा बारा जासिबा ओरै ब्लड फैनोबो टाइम नांनाय नङा आरो दिनै जायफ्रा BPF आव फैदों बैयाव एसे बारा स्कपआ मोजांसिन मोनब्ला बैयावबो बारस्लायनो टाइम नांनाय नङा नाथाय माखासे मानि मावथिफोर दङ मालाबाबो बारस्लायबोआखै आरो बिसोर बारस्लायनायबो नङा मानो होनब्ला बिसोरहा पार्टिनि सायाव सेन्टिमेन्ट दङ माबा मोनसे मोनदेरनाय मानाय जेबो लुबैनायबो गैया बेफोरखौ होनो रियेल स्पिरिट गोनां आरो बेफोरबायदि मानसि थायोब्लासो मोनसे पार्टिया स्ट्रं जायो जेरै आं दानि बुंलांदों हाग्रामा सारनि एग्जाम्पल खायसे MCLA खौ मोजां मोना जानो हागौ मानो देरहादों हाग्रामाखौ मोजां मोनो हाग्रामानि पार्टि थिग बेबायदि स्पिरिट दङ आरो UPPL नि IT सेलफोर डाइरेक्टलि बुंगोन आङो माबा माबि सोरखौबा भाइराल इडिटनो मानो होलाबाय थायो बेजों माबा मोनसे प्लास पइन्ट जागोन इभेन BPF आवबो बिदि थानो हागौ जेबो प्लास पइन्ट जाया गावखौ बुंनानै लानांगौ आं IT सेल जों IT सेल जेबो खामानि गैया माइनाससो खालामना होनाय जायो नोंथांमोना मालायखौ भाइराल खालामना सोरबा मोजां मोनगोन नों बै इडिट खालामग्रा माग्राफ्रा जानो हागौ नोंसो बांसिन डेन्जारसिन बै खामानिया बे आरोना बुंनायफ्रा गोरोन्थि जादोंबा कमेन्ट होनो हागोन बे